channel ko subscribe kalam jibur channel ko dabu judi subscribe kalamakiba खोनाबाय channel ko subscribe kalam dabu judi नोंथाङा आंनि channel ko subscribe kalamakibla channel ko subscribe kalamakibla subscribe kalam okay done right now do subscribe to my YouTube channel okay otherwise it will be not good because I am best YouTuber from the Bodoland okay आंनिफ्राय आरो गुबुन साबसिन रावबो talented गैबावलिया जोंनि गेजेराव आं सबनिफ्राय बेस्ट यूट्यूबर ओंखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामथायौरा खोनाबाय साबस्क्राइब खालामाबा खिन्थु एसे प्रब्लेम जागोन आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नोंसोर गोदाव सोराव चेनेलफोरखौसो साबस्क्राइब खालामलाबायो नाङा फाङा चेनेलफोरखौ साबस्क्राइब खालामलाबायो जोंफोरबायदि टेलेन्टेड मानसिफोरनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानांगौ मिथिबाय जोंफोर मा रोङा जोंफोर एभ्रिथिं रोंजोब एभ्रिथिं जों रोंजोबो जोंनाव टेलेन्टआ दोसो दङ जुदि सापर्ट खालामाबा हले बिराद प्रब्लेम जागोन बिराद मोजां जानाय नङा बाथ्राया okay I need your help try to understand me what I'm saying at this time okay so see you at next video till then bye bye love you friends